हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोसे आंनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनै आङो बे भिडिअआ जोबोद मोनसे दुखुनांथाव जाथायनि सायाव आंनि जे साननाय बा आं जे मेगनजों नुदों बा गोसो सिङाव सानदों बे बाथ्राफोरखौ दिनै नोंथांमोननो आङो बुंनो होननानै बा फोरमायनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। लोगोफोर जोङो दा समाव नुगासिनो दङ आरो बियो जोंनि गेजेराव सम सम जाबाय थायो, जेरावनाखि सुबुंनि गेजेराव दा अनलायनाय फोथायलायनाया लासै लासै खमायबोगासिनो दङ। सानफा एफा बारानिफ्राय बारा गावजों गाव अनलायनाय गैयै, सोंखारिलायनाय, सिथारलायनाय, बुथारलायनाय, दाउ अमाफोर बायदि बेफोरबायदिया जोंनि गेजेराव जाबोगासिनो दङ। दिनै आमोखाखौ गाबोन उमुखखौ समफोर आमोखिखौ बेफोरबायदिनो जोंनि गेजेराव सोलिगासिनो दङ। दिनै बेफोरखौ नुनानै आंनि गोसोआव जे साननाय बेखौ आङो नोंथांमोननो दिनै आङो फोरमायनो सानदों। अब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। अब्ला आङो जागायलांदिनि। नोंगौ लोगोफोर, दिनै सुबुंनि बेलायाव अगियाना बारा जानायनि जाहोनावनो सुबुंफोरा गावजों गावनो अनलायनाय फोथायलायनाय बेफोरखौ नुनो मोनाखिसै आरो सुबुङा जेब्लाबो मोजांजों आवगायलांनांगौमोन बेफोरखौबो नुनो मोनाखिसै। सुबुङा जेब्लाबो गोरोबलायनानै सोलिलायनांगौमोन बेफोरखौबो नुनो मोनाखिसै। दा बेफोर जानायनि गुबै खारनफोरानो जाहैबाय सुबुंनियाव बांद्राय अगियाना बांसिन जानायनि जाहोननि थाखायनो बेफोरबायदि जालांजोबनो हमबाय। दा बेखायनो जोङो बेफोरबायदि गाज्रि साननाय अगियानफोरखौ गोसो सिंनिफ्राय गैया खालामनो थाखाय जोङो बयबो गाव गावनो नाजानांगोन बा गाव गावनो आवगायबोथारनांगोन। नङाब्ला जोङो सुबुं माहारिया दिनै आंनि फाला गाबोन बैनि फाला बेफोरबायदि गाज्रिजोंल' भुगिनांनानै जेब्लाबो जोङो खस्थ'ल' मोनबाय थागोन। बिनिखायनो जोङो बेफोरखौ गैया खालामनांगौब्ला जों बयबो सांग्रां जाथारनांगोन आरो बेफोर गाज्रिफोरा जाहाथे जायगा मोननो हाया बिनि मोजां नोजोरफोरनि राहाफोरजों बयबो हेफाजाब होलायनानै बेफोर गाज्रि मानसिफोरनि हुदाफोरखौ जोङो बोरैबा गैया खालामनो हागोन बिनि राहाफोरखौ जोङो फारफ्रोमबो बिथिङावनो नायनानै सांग्रां राहानि नोजोरजों जोङो फोजोबनो राहा लानाया बयनिबो थाखाय गोनांथार। नङाब्ला जोङो बिब्दिनो नंखाय जाहोननि गेजेरजोंनो बायदि समाव अजथायै बेफोर सुबुंनि बेलायाव जोङो जिउ फोजोबनांनाय बेफोरो जाबाय थागोन। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो सानदों जे बेफोरबायदि जाबाय थानो मोननाय जाथाया जोंनि माखासे सुबुंफोरा जे गाज्रि साननाय बेफोरखौ बाहायबाय थानायनि थाखाय आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ नोजोर लाखिनो हायैनि थाखायनो जोंनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया जाबाय थादों होननानै आङो बेखौनो बुंगोन। बेखायनो जोंनि गेदेर गोलाव दैदेनगिरिफ्रा फारफ्रोमबो बिथिंजों नोजोर लाखिनांगोन आरो समाजखौ फोसाबग्रोथारनांगौ आरो जेब्लाबो सुबुंनि गोजोन थासारि बेफोर बोरै जानो हायो, बोरै जौगाहोनो हायो बेफोरखौसो नोजोर होनांगौ। बेफोरबायदि जायाब्ला बियो दैदेनगिरिनि मोजां गुन जानो हानाय नङा। बिनिखायनो दिनैनि बेलायाव फ्राय नुनो मोनगासिनो दं जे जोंनि दैदेनगिरिफ्राबो नांगौ रोखोमनि गियाननि अभाबनि गेजेरजों बायदि रोखोमनि गाज्रि खैसार, गाज्रि कौशल बेफोर खालामनाया बांनायनिफ्राय बांबोगासिनोसो दङ। बेबायदि जाबाय थायोब्ला खालि खस्थ'ल' मोनगोन आरो बिब्दिजोंनो बायदि रोखोमनि अजथायै जिउ बावनांबाय थागोन। बेनिखायनो दिनैनि मुगाया नियायनि मुगा होननायखाय बयबो नियाय मोननो लुबैयो। नियायनि गेजेरजों जोङो जुदि बयबो समान मोनथाय नोजोरनि थासारिफोरनि गेजेरजों जेब्लाबो गोजोनै थालायनो हायो। बेफोरबायदि जोङो मोजां नियायजों सोलिलायनो हानायासो सुबुंनि थाखाय गोनांथार। बेखायनो जोङो मोजांजोंसो जेब्लाबो कम्पिटिसन खालामनांगौ आरो बे रोखोमनि जायोब्लासो जोङो गोजोन आरो उदाङै सुबुङा थांनानै थानो हागोन आरो सुबुंनि गुनखौ मोननो हागोन आरो बेवहायनो जोङो देरहासारनाय बेफोरखौ खालामनो हागोन। बेखिनियानोसै लोगोफोर आंनि दिनैनि जे बुंनो गोसो जानाय बेखिनियानोमोन। लोगोफोर आङो बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नो सानबाय। एसेनोसै लोगोफोर।